Iya, apa? Ini aku mau beli sini kan. Ada manisa, gitir, usumai, kancingsa, jaglawi. Ada first. Ada juga Gwtao. Tahu kangkong, aiting, koro, gitu bilang kena gitu. Ada kausi kedeng gitu kan. Nah, lalu satu gitu lah. Lalu aku Gwtao ko sampai mana ya? Daun kena kong lapet kasih, mulai. Pe, maba ni daun ni suka apa sih? Kita beka kongsi, pias, beka bandu, देखो लोकल चिकन है ये और ये कटा हुआ प्याज हरा चिली आथिं बायनाय जायो बे लोगोफोर बेनि थाखाय सरि बियो आं मानो होनबाथाय आङो दाबो फनखौ बायाखै आरो रावबो मानो होनबा लोगो गैया नालाय ओंखायनो मानसिखौ मोननाय जायो और बच्चों ने दिया आलू मसाला आरो बांसिन बेखौहाय मोनायाव लाबोनाय जायो मानो होनबा फुंनि समाव सोलाबा एखमबा समाव सोलाबा आरो खालि बे मेथाइखौल' दामोना बियो दुनुआ अब देने वाले हैं थोड़ा हल्दी जीरा पाउडर और नमक ऐसे होना नासिल तो कैसे एवनानै बिनिफ्राय आं खायसेखौ बोखांसै मोदोमखौ मानो होनबा जास्ट आथिं गांखं खर' बिदिखौल' जानो नागिरदों आरो मोनबावलायसैसो दिंखियाना खावसे दोनबाय ओरैहाय गाबोननि खाजा बे एबार हमनोसै देनायखौहाय लाइटआनो खोमसि जायोनो सामब्राम गुफुर जाबायानो एबार बांद्राय एवस्रोमला बांद्राय एवस्रोमबा रस गवाना एबार मैगं हरबाय मानिमुनि खांसिंसा जोगोलावरि Alright, I do sick of him too. Sabayana, iba din hansay. Ufay thangke, mo sila ba? Sila ba thangnya? Dalam ko pa idung mana beredar sini.